लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो गावनि फेसबुकनि नामखौ माबोरै चेन्ज खालामनानै लानो हायो। सासे मानसिया आंनाव कमेन्ट खालामनायलाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। दा नैबे आंनि बिनानावनि फेसबुक एकाउन्ट लोगोफोर, दा बिनि नामानो जाहैबाय हायनास्रि रानि जानानै दङ। दा आं बेखौ हायना ब्रह्म चेन्ज खालामगोन। माने आङो टाइटेलखौ बियो गावनि टाइटेलखौ होनानै लायाखैमोन। दा आं बिनि टाइटेलखौ होनानै होगोन लोगोफोर। दा बेखौ चेन्ज खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे गोजौनि डट मोनथामाव क्लिक खालामनानै होनांगोन। बिनि उनाव गाहायाव फैनानै नोंथांमोना नैबे अपसनखौ नागिरनांगोन। सेटिं इज प्राइभेसि होननाय मोनसे अपसनखौ नोंथांमोना नागिरनांगोन। दा बेयाव क्लिक खालामनानै होदो। बिनि उनाव नोंथांमोना नैबेहाय सेकेन्ड अपसनाव नुनो मोनदों सेटिं। नैबे सेटिं अपसनाव क्लिक खालामनानै होबावनांगोन दानिया लोगोफोर। दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि अपसन नुजागोन बा बेबायदि श' जागोन। दा नोंथांमोना नैबेहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नै लोगोफोर, मिटा एकाउन्ट सेन्टार, बेयाव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा आं बेयाव खनसे क्लिक खालामनानै होनोसै। दा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। प्रफाइल हायनास्रि रानि, नोंथाङा नोंथांनि मुंखौ नुनो मोनगोन। दा आं बेयाव नाम चेन्ज खालामनो थाखाय नैबे आं थिर आइकन बा माबायाव क्लिक खालामनानै होनांगोन। दा आं बेयाव खनसे क्लिक खालामनानै होबावनोसै। प्रफाइलाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै लोगोफोर, बेयाव नोंथांनि फेसबुक एकाउन्टआ श' जागोन। दा आं बेयाव खनसे क्लिक खालामनानै होबावनोसै। दा नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नेम, इउजार नेम, प्रफाइल पिकचार लोगोफोर, नै दा नोंथांमोना बेयाव मोनब्रै अपसन नुनो मोनदों। नोंथांमोना नैबे नेम अपसनाव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नै दा नेम अपसनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना फार्स्ट नेम, मिडिल नेम, सुवेर नेम लोगोफोर, नोंथाङा माखौ चेन्ज खालामनो, ना गासिखौबो चेन्ज खालामनो गोसोबा गासिखौबो चेन्ज खालामनो हागोन। दा आङो नैबे मिडिल नेम आरो नैबे सुवेर नेमखौ दाननानै बेयाव आङो सुवेर नेमाव आङो टाइटेलल' होगोन लोगोफोर। दा आं बेयाव हायनायाथ' आंना थिगैनो दंखायो। दा आं बेयाव नैबाहाय होनोसै आङो माने ब्रह्म टाइटेलल' लिरनोसै आङो लोगोफोर। दा बेयाव हायना ब्रह्मआ आङो मिडिल नेमखौ दाननानै होनोसै। बिनि उनाव नोंथांमोना नैबे रिभिउ चेन्ज अपसनाव क्लिक खालामना होबानो जाबाय लोगोफोर, नैबे गाहायनि अपसनाव। दा आं बेयाव खनसे क्लिक खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि श' जागोन, बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना नामखौ थिग दंना गैया बेखौ नायबानो जाबाय। नै हायना ब्रह्म हायना, नोंथाङा माखौ फार्स्ट लानो। दा आङो नैबे हायना ब्रह्मखौ फार्स्ट लानोसै। दा आं बेखौ सेलेक्ट खालामनानै नैबे सेभ चेन्जआव क्लिक खालामना होनोसै लोगोफोर। दा नै लोगोफोर, दहाय आंना मामोन, हायनास्रि रानिमोन। दा लोगोफोर आंना जाहैबाय हायना ब्रह्म लोगोफोर। नै दा नोंथांमोनाबो जायफोरा गावनि फेसबुक एकाउन्टनि नेमखौ चेन्ज खालामनो सानदों, बेबायदिनो चेन्ज खालामनानै लाबानो जाबाय। दा आं नोंथांमोननि गेजेराव नैबेखौ रिफ्रेस खालामनानै दिन्थिनि आंनि नामा सेभ जानानै थादोंना थायाखै। नै लोगोफोर, सिगां आंना हायनास्रि रानिमोन। दा लोगोफोर हायना ब्रह्म सेभ जानानै थाबाय। दा नोंथांमोनाबो जायफ्रा गावनि नामखौ चेन्ज खालामनानै लानो सानदों, बेबायदिनो चेन्ज खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोदान भिडिअ नायनो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसनखौ अल खालामनानै लाबानो जाबाय। बाय बाय लोगोफोर।